जोंनि बे थांखिया जाहैबाय जाहा बे उत्तरनि खाथाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय उत्तरानि खाथा गामि रेभिनिउ भिलेज आरोखि सिगाङाव जोङो सिडली सार्केलाव दंमोन दा बेंटल सार्केल जाबाय बेंटल सार्केलाव थानाय जोंनि उत्तरानि खाथा गामि आरो बेजों लोगोसे माने बै मजाथि गामि पश्चिम क'लाझार बे मोनथाम गामिया जोंहा मेप गायजायै हा बहुद बोसोरसै आरोखि हा आं मिथिनानै मोननाय मादिब्ला 1950 सननिफ्राय गैया दिनैसिम बेसेबां सन जाखो 2022 हाबबाय 72 बोसोरा बारनानै थांबाय दा जोंनि प्रग्रामा बेनो दा जों बे प्रग्रामखौ लानाया मिडिया सारमोननि गेजेरजों जोंनि दुखु खस्थ' सैनांनाय इसेबां गोबाव बोसोर थानांबाय थानाय जों मिडियानि गेजेरजों फोसावनो सानदों आरो मिडिया सारमोना जोंनि खौरांखौ लानानै मिडियानि गेजेरजों फोसावनो नागिरदों बिनि थाखायनो आं सिगाङाव गिबि आंनि बुंनायनि सिगां आं मिडिया सारमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो दिनैनि जोंनि बे प्रग्रामखौ जोंनि प्रग्रामनि उद्देश्यखौ मिडियानि गेजेरजों फोसावनो होननाय मिडिया सारमोनखौ आङो खुलुमनाय मान बावनाय होग्रोबाय दै दा जोंनि बे हाया 50 बोसोर सननिफ्राय दिनैसिम माने 2022 जाबाय 72 बोसोर जाबाय आरोखि 72 बोसोरनि गेजेराव बोरै जाबोदों आबै आबौआ आंबो बिसोरनिनो फिसामोन आबौनि फिसानि आं फिसौ दा बिसोरो गोदो बुंदों मेप गैया जोंनि हाया खामदों माबा गोमादों बेबायदि जाबाय थादों आरोखि आरो नंगौ बे आबै आबौ बुंनाय मथे जोङो सार्केलाव थाङोब्ला मियादि बानायहैनो नागिरोब्ला नोंसिनि हा मेप गैयालै मियादि जाया मारैथो जानांगौ जाखो नोंसिनि हा मेप जानांगौ जुरिब जानांगौ अब्लासो नोंसिनि हा मियादि जागोन बिदि बुंबाय थाबाय आरो तथापिও माने अफिसाव नुनाय मथे सिथा नामजारि दं सिथा नामजारि जायो सिथा नामजारि खालामना होयो सिथा नामजारि खालामब्लाबो दा दिनै मोनदों जोंनि रायजो राजानि गेजेराव खयेकजननि हाया सिथा नामजारिब्लाबो सिथा नामजारिनि नाम्बारजों मिलायला दाग नाम्बारबो मिलाया फाथा नम्बरबो मिलाया बरंस' खाजोनाखौनो लाजाला नोंहा हायानो गैयाबा जों बे अफिसनि मानसिया नोंनि बबे हानि खाजोना लाखिनांगौ नैबेबायदि मोखां सोम जाना फैयो दिनैसिम बेबायदि रेभिनिउआव दं ना कासाव दं ना दैयाव दं ना अराव दं मिथिया आरोखि जेबो जाया दा सिगांनि सरखारावबो थानाय समाव बिखेप सरखार थानाय समाव जों नाजादोंमोन खाम्फा सार दंमोन जोंहा खाम्फानि आमोलावबो जों नाजादोंमोन नाथाय माखासे देवानिफ्रा थाबायदों आरो खाम्फायाबो माने गुवाहाटियाव थांफालायदों मेप गैया होननायखौ नागिरनो गैया मोनाखै आरोखि बेनिफ्राय बियो नोंसोर मावनानै लादो होननानै माखासे जोंनि जानानै थाबायनाय देवानिफोरनो 1.5 लाख थाखा गावनो फैसा हरलायदों जाहैदों आरोखि बेबायदि आरोखि दा बोरै खालामखो बे देवानिफ्रा जों बेखौ मिथिला आरोखि आरो बे खाम्फा सारमोननि आमोलाव मा नियममोन बेफोरबायदि हानि हुनि खालामना होनायनि बेफोर रुल गैयामोन नामा जों बेखौ बुंनो रोंला आरोखि थेवबो जों नाजादोंमोन बिसोरनि आमोलाव जायाखै दा आङो बा जोङो नुदों दानि दि बिटिआर सरखार इउपिपिएल अर्थात बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो दाब बे बिटिआरआव थानाय दाब जायगायाव मेप गैयैखौ बानायना होनाय जुरिब जायैखौ बानायना होनाय मियादि फाट्टा होनायखौ आङो नुनो मोनदों जेनेबा बिटिआरआव थानाय बै सानजा अदालगुरिनिफ्राय क'क्राझार जिल्लासिम नङा होमबा जोंनिया नै दाख्लि थांनाय अक्ट' 8/4/2022 थांनाय बोसोराव अदालगुरियाव 896 न'खरनो बियो हा फाट्टा रानना होदों आरोखि माने जोंनि समस्तिनिनो रन्जित सार हानि बिफान EM बे सारानो राननानै हैदों जोङो बेखौ इउटुब अथ'बा बे मबाइलनि फेसबुकफ्राव जों नुगासिनो दङ आरो नै बे बेसेबां 28/12/2022 क'क्राझार सामथिं खेलायाव 144 न'खर बियो
हा रानना होदों प्रमद बर' सारनि दैदेननायाव बेबायदि जागासिनो दं सोलिगासिनो दं आरो 4/5/2023 क'क्राझारनि पाटगाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गामियाव 6322 न'खरनो बियो फेरेंगा सारा हानि बिफाननि जानानै राननानै हैदों गासै हिसाब खालामनानै नायोबा बेसेबां नैबियो 7862 न'खर दिनैसिम बे बोसोरनैनि गेजेराव हाखौ रानना होदों जोबोद मोजां मोनदों जों फोथायो प्रमद सार UPPL सरकारनि अथबा बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि मावफुं सोद्रोमा प्रमद सारनि दैदेननायाव बे खामानिया माखासे बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमाफोरा बेबायदि हाबाखौ बिनि दैदेननायाव बिनि बायजोननायाव मावगासिनो दं आरो मा दा ओंखायनो जों फोथायो जोंनि बे उत्तर रानिखाता चिरां जिल्लानि सिङाव थानाय अथवा बेंटल सार्केलनि सिङाव थानाय बे मियादि पाट्टा गैजायै जेबो लाइ लथर गैजायै बे हाबाखौ मावनानै होनो थाखाय आं रायजोनि बे उत्तर रानिखाता रेभिनिउ भिलेज कमिटिनि आफादगिरि जानानै सारमोननिसिम आङो गुरैयै खावलायहरो आर'ज खालामो जाहाथे जोंनि बे इसिबां गोदोहाबनानै थानाय 72 बोसोर गोदोहाबनानै थानाय बे हानि लाइ लथर गैजायैखौ पाट्टादारि खालामनानै होनो आं गुरैयै खुथारै खावलायनाय जायो आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दिनै बेयाव जोंनि जुथुमनायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जोंनि उत्तर रुनिकाटा आप टु भुटिनालिसिम जोंहा बिराद हानि समस्या बेसेबा गोबावनिफ्रायनो खस्थ' भुगिबोनानै दङ दिनै जोंहा बेबायदिनो बयहाबो बिदिनो 2 बिगा 3 बिगा 4 बिगा सोरबाबा बिदिनो 5 बिगा दं नाथाय जोंहा खुनु प्रमाण पत्र गैयिनि थाखाय जोङो दिनै अफिसाव थाङोब्ला माबा मोनसे गभर्नमेन्ट आसनिफोर जुदि एप्लाइ खालामोब्ला जोङो खुनु लेन्ड रिभिनिउबो श' खालामनो हाया लेन्ड हल्डिंबो होनो हायैनि थाखाय जों किसुमान गभर्नमेन्ट आसनिफोरनिफ्राय जोंहा गोजानाव थानांगौ जायो दा बेफोर बिराद जोंहा समस्या जानानै दङ दा फरायनाय समाव बा साख्रिनि खेथ्रआवबो गभर्नमेन्ट रिभिनिउ बे खाजोना रसिद बियो दा बेफोरखौबो होनो हाया थिग बिनि गेजेराव सोरबा बिनि रिभिनिउआव 1-2 बिगा हा बायनाय दं बिसोरो बख'नो हायो दा 50%आथ' बेबायदि सुबिदा गैया दा बे जोंनि उत्तर रुनिकाटायाव थानाय मानसिफ्राथ' सोबहानो बेबायदि रिभिनिउ हा गोनां गैया दा बांसिनानो बे उत्तर रुनिकाटा हायावनो बेबायदिनो दङ आरोखि दा बिनिखायनो दानि गोदान सरकार अर्थात UPPLनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि प्रमद सार आरो जोंनि चिरां दुवारनि EM फेरेंगा सारनिसिम गुरै गोसोजों खावलायनाय थायो जाहाथे जोंनि उत्तर रुनिकाटा आप टु भुटिनालिसिमनि जोंनि रायजो राजाफोरनि हानि समस्याखौ जाहाथे अननानै खालामनानै होयोब्ला बिराद मोजां जागौ आरोखि मानोना जोङो बिराद खस्थ' दङ जोङो सिगांनि सरकारनियावबो बिराद ट्राइ खालामदोंमोन थांदोंमोन बेबायदिनो 3 4 बिदिनो प्रतिनिधि दानानै थांदोंमोन नाथाय जेबो खामानि जायाखै जायालैबो नुरो आरो बबेबा समाव SDCनाव थांनानै रायलायो सिडिलायाव है नोंसिना मेप गैया जाया होननानै बेबायदि थोनहरो आरो जेबो माबा मोनसे बिनो थांबाबो जेबो डकुमेन्ट्सखौ मोनबोआ दा बेबायदिनो मोखां सोम जानानै फैफिननांगौ जायो जोंनि मानसिफ्रा दा बिनिखायनो दानि गोदान सरकाराबो बिदिनो दाब जायगायाव बेबायदि हानि पाट्टा राननायखौ नुनो मोनदों फरेस्ट राइट एक्टनि हाखौबो बेबायदिनो नियम बायदि राननानै होनायखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुगासिनो दं दा बिनिखायनो जोंनि उत्तर रुनिकाटानि हाखौबो बेबायदिनो खालामनानै होनो थाखाय प्रमद सारनिसिम गले गले खावलायनाय थाबाय आरो जोंनि EM सार फेरेंगा सारनिसिमबो खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि बे हाखौ अननानै जाहाथे खालामनानै होयो आं बेखौनो खावलायनाय थाबाय।